रूपसी बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननो थांखि लानायखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ गोजोननाय फोरमायदों। थांनाय 31 जुलाइखालि आसाम सरकारा केबिनेटनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रूपसी बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननो थांखि लानायनि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ दिनै गसाइगावआव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो सरकार आरो बिटिसि सरकारनिसिम साबायखर बावहरो। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ समाजनि गेजेराव होलांनाय गेदेरथार बिहोमानि फारसे नोजोर होनानै बिथांनि जिउमाखौ गोसोखांनानै रायजो सरकारनि बेबायदि थांखि लानाया जोबोद बाखनायथाव आरो उननि समाव बियो मोगथां महर मोनगोन होननानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ मिजिंथिनाय फोरमायदों। दिनैनि बे खौरांगिरि मेलाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'जों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि सोद्रोमा निरन्जन ब्रह्मआ बाहागो लायो। मिडियानि नुजाफैनाय नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। जों दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय मोनसे बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। बिथां गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिनो मानगोनां आफादगिरि डक्टर अजित बर' बिथां दङ आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म गुरुदेव पाब्लिकेसन बर्डनि नेहाथारि जतिन्द्र बसुमतारी बिथां दङ। जोंनि प्रेस मिटनि थांखिया बेनो जे मैया दाख्लैहाय जे आसाम केबिनेटआव रूपसीनि बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामै नामाकरण खालामनाय गुरुदेवनि नाम दोननानै जे केबिनेट पास खालामबाय, केबिनेटआव सिद्धान्त लाबाय, बेखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जोङो गोसो गोरबोजों जों बरायो आरो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर होनाय जायो आरो बिथांखौ जों मान होनाय जायो बे हाबाखौ मावफुंनायनि थाखाय। लोगोसे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' मानव गेदेरनिसिमबो जों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जायो आरो लोगोसे मानगोनां केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म मानव गेदेर बिथांनिसिमबो बे हाबा जाफुंनायनि थाखाय जों रोजा रोजा गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय बिथांनिसिम साबायखर आरो बिथांखौ जों मान जासियो। लोगोसे जेसेबां केबिनेट मन्त्रि दं आसामाव बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर आरो मान होनाय जायो। जे मानगोनां नोंथांमोन आरो बिनिफ्रायनो जों मिजिंथिबावो जे बे केबिनेटआव पास जानाय लोगो लोगो आसाम एसेम्ब्लियावबो बियो जाहाथे मोजाङैनो बारग'लांगोन, एसेम्ब्लियावबो बियो पास जानानै थांगोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो आसाम एसेम्ब्लिनिफ्राय पास जानानै थांनाय लोगो लोगो बेखौ माने पार्लामेन्टआवबो बेखौ मोजाङैनो मोजां बारहोगोन, पास जागोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो जों सरकारनि फारसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जों बेखौ आसा फारिनानै थादों आरो जों खावलायो सरकारखौ खावलायो। दा बेबायदिनो गुरुदेवनि बिहोमाखौ बयबो मिथिखागौ आरो बेफोर सरकारनि बे मोजां गिदिर पदक्षेप बे हाबा मावनायनि गेजेरजों गुरुदेवनि फिल'सफिया गोसारनांगौ आरो अब्ला सरकारा बेबायदि गिदिर गिदिर गुरुदेवनि मुङै बे हाबाफोरखौ मावनायनि गेजेरजों माने गुरुदेवनि फिल'सफिया आरो गोबांसिन जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव एबा मुलुगाव गोसारनो खाबु मोनगोन होनना जों मिजिंथिदों आरो गुरुदेवनि फिल'सफिखौ बयबो मिथिनांगौ। दा बेबायदिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फारसेबो जों रोजा रोजा साबायखर, जिहेतु बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो गुरुदेवनि 18 एप्रिल जोनोम सानखौ बन्द' बिथांमोनहा खालामो, हलिडे होयो आरो बिटिआर सरकारनि जेनाखि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा 18 एप्रिल गुरुदेवनि गोथार जोनोम सानखौ फालिनो थाखाय बिथाङा मोनसे मोजां पदक्षेप लादों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ जोनोम सान फालिनायाव मोजां जानायनि थाखाय बोसोरफ्रोमबो जोनोम सानाव बिथाङा 10 लाख रां अनसुंथाइ होयो। बिनि थाखाय जों बिटिआर सरकारखौ जों रोजा रोजा साबायखर गोरबोनि मान होयो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय आरो बेबायदि सरकारा मोजां बेबायदि गुरुदेवनि मुङाव मोजां हाबाफारि लालांबाय थानायखौ जों अरायबो खावलायो आरो गुरुदेवनि फारसे बे मोनसे गिदिर श्रद्धांजलि होनाय जाबाय होननानै जों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जों बिबेसना खालामनाय जायो।